दिनैहाय आंनो ब्लगानो जाहैबाय सेरेप सावनाय लोगोफ्रा नुहरदों जानो हागौ आरोना आंहा खाथि खालाथिंजा ओमफ्राय किसुमान हौवाफ्रा सेरेप सावा दे ओमफ्राय किसुमान हौवाफ्रा सावो माने आं सावो आरोना लोगोफोर ओमफ्राय हामा मोनो आरोना लोगोफोर बेखौ आं होननायखौ आरोना ओमफ्राय किसुमानफ्रा सावा आरोना किसुमान सावो ओमफ्राय लोंनोखौबो हादों नालाय सावनोखौबो रोंनांगोन संनोबो रोंनांगोन आरोना लोगोफोर ओंखायनो आं माने लोंनोबो हायो संनोबो हायो बे खामानिखौबो एक्सपार्ट मावनाय जायो लोगोफोर बिदिब्ला लोगोफ्रासो आंनि ब्लगखौ नायनानै सापर्ट बानायबा जाबाय आरोना लोगोफोर किसुमान मानसिफ्रा माने नायलानो आंनि ब्लगखौनो मा होनो लोगोफोर माने आंनि दिनैनि ब्लगा जाहैबाय सेरेप सावनाय बिदिब्ला फैदो लोगोफोर आंजों स्टार्टिं आंजों लोगोसे थांफानोसै सेरेप सावनायाव फैदो बिदिब्ला लोगोफोर थांनोसै लोगोफोर आंनि अरदाबखौ माबायदि नुदों माने लोगोफोर आंनि अरदाबा बेनो आरोना बिराद बेलेग आरोना साइजआ ओमफ्राय डिजाइना बेलेग आरोना आं बानायनाय समाव लानो हायाखै आरोना लोगोफोर माने मबाइल हमग्रा गैया नालाय लोगोफोर ओंखायनो आं लानाय जायाखै आरोना ओमफ्राय आं दिनैहाय लानो सानबाय आरोना लोगोसे आं जुमाय मावगासिनो दं नालाय ओमफ्राय आं दिनै लाबाय आरोना ओमफ्राय नायदो आंनि अरदाबखौ लोगोफोर मा डिजाइननि ओमफ्राय लोगोसे नै बियो नानि कार्टन आरोना लोगोफोर ओमफ्राय नानि कार्टनाव आङो नानि कार्टनाव आङो हा सोनानै आङो बानायदों आरोना ओमफ्राय नैबे नानि कार्टन नंखा नुदोंबा नायनो हागोन आरोना लोगोफोर नै गोजाननिफ्रायनो नै बायख्लाबावबायसो आरोना लोगोफोर नै बायख्लाबावबायसो नै बायनाय आरोना नै माने आं बिनि सायावनो आङो अरदाबखौ बानायदों आरोना लोगोफोर माने बेलेगा बानायनानै होदों सानगोन आरोना लोगोफोर नंखा नंदोंबा नोंसोर आंखौ फैनानै नायफै अब्ला नुगोन आरोना आंनि बानायनाय स्टाइलखौ माबायदि बानायो माने किसुमानफ्रा मिथिया आरोना आंखौ बानायनो रोङो होननानै किसुमाना मिथियो ओमफ्राय नोंथांमोना आंखौ एसे सापर्ट बानायबा जाबाय आरोना लोगोफोरनि आङो डिजाइन अरदाब बानायनायाव एसे हायो आरोना ओमफ्राय लोगोसे नै आंनि फुराना अरदाबा नै बेनो आरोना लोगोफोर फुराना अरदाबा नै आंना नै लोगोसे जुमाय सेरेबा जोंना नै एसे जाहांबायानो माने आरो गंनैल' बरनसै आरोना लोगोफोरनि आङो गंनैल' बरनसै ओमफ्राय माखासेया नै बरनखांबाय आरोना आं माखासेखौ बेनो दिनैनि ब्लगा बेनो आरोना लोगोफोर आंना सेरेप सावनाय नायदोलाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायदो माने सेरेप सावै सावै जों बिदिया ब्लग भिडिअ खालामो अब्ला जों नायदो सापर्ट गैया लोगोफोर किसुमान मानसिफ्रा एसे मालदार सानो माखासे सानो अब्ला आं मा होनो आङो सेरेप सावै सावै आङो ब्लग खालामबाबो आंखौ रावबो नाया मानोना आंखौ रावबो